Hello, Angni YouTube family from Abo Mwnhanao. So welcome back to my channel. To nan jogas ko boray horay. Ready ni gumilahan next morning. Fung eselet jabai sikarnaya. Makagari sukang bayang. Ompre bitwa ni dabai sikarakay. Horaw ese maba guzunani arinani ese king zadang ya. Horaw ese sikarbai tadang. Asuna arinani ompre guzunani ese sikarbai tadang na. Ompre dabai ese dihayak sino abina. Nada, guzubai tadang. Dabai sikarna luya kayak. Sikarbai danaba. Raza itu saya Angni Mwnhanao Pita yana. Loमजादो होलाव बाबा बाबा लोमजादो होलाव next morning बोरो आंनो फिथाइलाय हरथोंसै इखिनिल' जायै फोजोबजोब्बाय खोमा माला थोरसि सुग्रायानो गैला गोथाव आं एवनाया फिथाइया मोजां ना मा होनदों Oh, saunay. Yun yan, may tawa yun na rin na. Hey. Mama, qu'est-ce que c'est belle comme là? Oh, ini belik saya ni, itu panen ni. Ini air saya yang bani, buja jatuh nawa na. Nah, tetap nak beli. Sungkrini salang nasi. Mami, hah? Zabang nu, ini. Beli kayak apa ni? Sama mami tu. Hah? नोंना गेलेनायानोसै माबा गेलेनाया बिसोर सानैना ओइ सोरगोनदां ini mah oh malam montibay plastik montibay malam montibay mageaw ang pita sawi ka abo pita sawi nga naman nan sendiri serba sasiaga ya abo sana ya sobrang gali mani sini sini ugi mo pita sana ina terlep jelas nade abo sana ya dulu abo sana ya dulu Sapa mais ini sama istri dia. Sapa. Temannya tadi itu pensé, mana kubar mana cakap dulu apa nih ya? Ini gimana pintu dah ni? Apa mau pergi? Mama nanti mau pergi nanti beli. माबा नानानै देदों नानानै संदोंना आराम जादों आङो जाफेराखैमोन ओमफ्राय दाखालि मागोनि फिथा संनायावहाय सोरबा सासे आगैया कमेन्ट हरदोंमोन जे आब' नानानै संनाय मोजांसिन मोनजायो नालाय दिनै मोनजाबाय आङो खिन्थु रोंगौमोन आङो नानानै संनायखौलाय खिन्थु जाफेराखै नङासो Nananya buri aja mari deh, buri aramnya. Osake. Ya itu itu. Si pele balanya yang bisa kan? Apa? Gusune ya? Coba.
नाफाम मोदोमनानैनो बिगिनाखौनो सावजोब्बाय जाबाय माबाया मोनबाय बिलाहिया मैयानि खारै ओंख्रिया गोथाव जाखादोंमोन इलाय बिलाहि इलाय मोनबाय दा बिलाहि मोनबाय मालायनावल'सो दोहाय नोंसा ओंख्रिजाय आरो माबा दाउ लकेल जानाय ओंख्रियानो बिलाहि दाउ बानलु बानलुखौ होखाद' संख्रि बानलु नाखौ होआबाबो जागोन जाबाय ओरैथिं जायो जाखांबाय थुसोनो बिनानाव सासेया थांबाय न'आवहाय बिसिना बै खाथियावनो ना मैथा थुलियाव ओमफ्राय दा जाखांनानै दुगैखांनानै थांनो जाबाय आङो दिनैहाय नोंसोरजों शेयार खालामगोन आंनि मेकआप टिउटरियेल आङो बाहेरायाव ओंखारलांबा माबायदिहाय मेकआप खालामो 3 बुस्थु नांगौ आंनो नै इफोरखौथ' खोन्थाखाबाय आङो नैबे आंनि 10 थाखा दामनि काजल जायनिखि जोबहां जाबाय ओमफ्राय बेथ' जोबथारसिगोन ओमफ्राय बेखौ एल'ग्राया दिनै थाबोबाय माबा मोनसे नागिरनांसिगोन आं एल'नो ओमफ्राय आंनि नैबे सिम्पोल ओमफ्राय नायबाय था नोंसोरबो आंखौ फल' खालामनो हागोन बेजोंनो देन्जार साफा जाखागोन आं दा बेखौ फुनबाय माबानि बेबि क्रिमखौ बेटुनि आरामसे आंना फिसाजोआबो बिराद देलायसैहाय रोंजोबथारगौ मालाय बे दाला बायदि मोखाङावहाय फुननानै लाबाय मोजाङै फुनो सानस्क्रिन फुननोनो जाया आंना माबा बायनोबो फैसा गैया बेटुनि क्रिमखौसो एकदमबारे बेनि बायनो बाजैनो आंहाबो ओमफ्राय नैबे एसे नैबे साइडनिखौ माबा बुरजा नुनायनि आंनि बेगाव फोथा दंमोन रेड कालारनि ओरैनोथ' गोसोम बांसिन फुनोमोन ओमफ्राय बे साननैसो रेड फुनग्रा जादों आङो आब'निखौ फुननोसै आं दा आंनिखौ नागिरना मोनासै गिदिरैनो आंनिख्रुइ एसे बिदिसो जाबाय ओमफ्राय मालाबा सेला हेबगोन ओमफ्राय मालाबाथाय खाथुमनानै एसे ओरैनो खालामनांगोन Này đấy khát em nó xí đó Berada जाबाय आंहा बेखिनियानो आंना फाइनाल लुकआ बहाबा थांनो ओंखारबा मालाबा सेला हेबो मालाबा बेफोरबायदि ओमफ्राय दख'ना गानबानो जासिगोन आरो बेखिनियानो आब' सनानि मेकआप टिउटरियेला बेखिनियानो
ओमफ्राय दा दख'ना गाननोसै ओमफ्राय थांबानो जासिगोन आरो मा नांबावगौ आरो जोंफोर बुरै मानसियालाय देलायनो नङा होमबा ओमफ्राय नै आंनि फाइनेल लुक्स जाबाय बिदि जायो देलायखांनायनि उनाव गेन्द्रिजि पेटलिटलिनो जाबाय फैनायनि प्लानिं गैयामोनाथ' मैया गाननायखौनो गानफिनबाय आङो दाबो नुगासिनो बोरैबा जानानै उन्दुनाया एसे माबा जादों बेना सिखारबाय थानायनिफ्राय मेगन मोदै जादोंदां दिनै थाबनो उन्दुथारबाय बियो ओमफ्राय सिखारासै बिराद जि आराम ओमफ्राय आं फोजानो बायो बिदि उन्दुबाथाय बेखौ होमबाबो फोजानोसै दिनै माबाया फैदोंना गारिया फैदों जोंनि थांनाया थ' बेजोंनो थांगोन नालाय ओंखायनोथ' टाइमाबो जाबाय नै 3टायाव खारो बरमानिफ्राय बेजोंनो थांगोन नङाबा बिराद दिगदार जायो ओमफ्राय बे बासजों थांबाथाय डाइरेक्ट न'आव ओंखारहैनांगौ जायो नङाबा टेम्पुफोरजों थांबा आरो बरबरियाव ओंखार बेनिफ्राय बेटारि रिक्सा लां थफ्ला थफ्लि माबानानै ओंखायनोथ' बासखौनो हमहैथारनांगोन आरो बेनिफ्राय बेटारि रिक्साया बा जि दाम लायो 100 गाहाम लायो ओंखायनोथ' बासआनो बेस्ट फोजानायसै आं बेखौ आबा दे सिखारदो आबा सना थांसैबा बेथ'खौबो खबनो रेडि खालामखाबाय आङो ओमफ्रायहाय ना लोङा होनबाय लोंहोबायसो फुदुंब्रबलायनानै ओमफ्राय नै आंनि थफ्लाया बेखिनिखौ लांनांगौ बेखिनि ओमफ्राय नै गंसे बेखिनिखौ लांनांगौ आङो नामा फिसाजो नों बेसे क्लास मोनखोमोनलाय मा इउकेजि एबार एलकेजि जागोन ना एलकेजि इउकेजि इनिफ्राय 1 बा 1 मोनसिगोन इनिफ्राय 2 ओमफ्राय 3 4 5 6 जा माला मोनगोन इउकेजि एलकेजि फैगोन बोसोरावसो जासिगोन इनिया एबार एडमिसन होला अंगनबादियाव ओरैनो थांलाय फैलाय खालामहोनोसै आङो एबारो एडमिसन होला माने एसे उन्दैद्राय जागोन इदि होननानै एडमिसनखौ होथ'नो होआखै ओंखायनोथ' आङो एडमिसनखौ देग्लाय होला नेक्स्टआव होगोन ओमफ्राय दा अंगनबादियाव ओरैनो खानाय सिनखांनानै अंगनबादियाव एडमिसन खालामहैनोसै आं अंगनबादियाव थांलाय फैलाय खालामनानै एसे एक्सपार्ट जाथों एसे खिनिखौ रोंथों बिदि साननानै आं अंगनबादियाव हैनो नागिरबाय आरो लोगोफोरजों एसे गेलेनायखौ माबा खालामथों बिदि होननानै लाजिनाया गिनाया गैया जाथों बिदि होननानै न'आवबाथाय फरायखाथारा ओंखायनोथ' दा सा लोंग्रोनोसै आङो टाइमाबो जाबाय बे गंसे रावबो गैया खोमाहाय माथो एसे नेथ'बाय ओइलाय माबा माल लाबोदो इयो बेनिफ्राय बेटारि रिक्साजों थांगोन ओमफ्राय बरमानिफ्राय बासजों बेटारि रिक्सानो फैगोन दा थांग्रोनोसै बरमाया लासै बेटारि रिक्साजों ओमफ्रायहाय दिनैहाय ओरैबायदि घटना जाबाय माने फैबाय थानायाव आरो बेटारि रिक्सायावबो आरो बासावबो आरो बिराद ओमफ्राय लामायाव फैबाय थानायावहाय दानि बेटारि रिक्सायाव आरो बासावबो ओरैबायदि मोनसे घटना जाबाय माने बिराद खुसि आरो ओमफ्राय गावखौनो गाव बिराद स्पेसियेल फिल खालामलायथारदों आरो आं येस आं गासैनि थाखाय स्पेसियेल वान बेफोरबायदि फिल खालामलायथारदों आङो दहायो भिडिअखौ लानाय जायासै नालाय बेखायनो नुवासै नोंसोरो भिडिअखौ लानाय जानाय मोनबा नुगौमोन जे मा मा जादोंमोन आरो आं खिन्थानोसै दे मा मा जादोंमोन माने बेटारि रिक्सायाव जेथिया आङो गाखोबाय बेटारि रिक्सायाव ओमफ्राय उनाव बेटारि सालायग्रा आगै ओमफ्राय उनाव खाथि खाथियाव जफानाय आगैमोनाबो आरो सानै साथामसो फैदोंमोन बिसोरो ओमफ्राय उनावहाय सोंबाय आरो आब' नोङो भ्लग बानायो नामा बिदि होननानै ओमफ्राय आङो मिनिनानै बुंबाय आरो बानायनायालाय बिनानै जोङो नायो आब' ओमफ्राय नंगौना नङासो सानबाय थादोंमोन आङो होननानै ओमफ्राय राजाखौबो सिनाय हादों ओमफ्राय नोंखौबो सिनाय हाबायना बिदि होननानै ओमफ्राय उनाव जों नायबाय थायो आब' बिराद मोजां मोनो होननानै जे मोजां मोनबाय आङो दाना माबा आंखौ एसे आलादा हिसाबैसो सिनाय हाग्रा जाबाय मानसिफोरा भ्लगनिफ्राय माने सिगां फिल्म बानायमोन बिनि खोथा रायलायला मानसिफोरा बांसिन भ्लगनिसो खोथा रायलायग्रा जाबाय बांसिन आब' जों नोंनि भ्लगखौ नायबाय थायो बिदि होननानै बिराद मोजां मोनलायो आरो आं बिदिबा ओमफ्राय आगैया भाराखौनो लाबावासै नांलाया दे आब' थांदो बिदि होननानै ओरैबायदि मोजां मोनखाबाय आङो बा बिदि सानबाय आरो आङो ओमफ्राय आरोबाव गारियावबो जाबावदों ने ओमफ्राय एकदम गारिया खारथारनोसै टाइमावसो बासआ आं सफैदों नालाय ओमफ्राय थफ्ला थफ्लि लानानै जि खारनानै फैबाय आरो राजाखौ हमनानैहाय बिसोरो फैबावदोंमोन आबो लांना हैनांगौ नामा बिदि होननानै ओमफ्राय आं आरो बुंबाय नाङा दे आं थांसै बिदि होननानै ओमफ्राय गाखोनायनि जास्ट फ्रन्टआवनो बिसोर जिरायदोंमोन आरो ओमफ्राय आंखौ नुनानै आब'सो माथो बहा फैदोंमोन बिदि जाबाय ओमफ्राय आं आरो बरमायावनो फैदोंमोन माबा शपिं खालामनो बिनानै ओमफ्राय सिट लाखिखानाय दं नामा बिदि सोंबाय आरो बिसोर सिट लाखिखानाय गैया दासो उथिफैदों आङो बिनानै होमबा आब' नैहायनो जिरायदो आङो उथिनोसै होननानै जि मोजां मोनबायहाय आङो आंथ' गसंनानै थांखानो हाखालामोन आरो सिटआबो गैखालामोन आं खारनोसैयावसो गाखोफैखादोंना ओमफ्राय उनाव बिसोर आरो आब' नोंनि भ्लग नायबाय थायो जोङो भिडिअ नायबाय थायो बिराद मोजां मोनो नोंनि साबसक्राइबार बिदि होनबाय आरो
बिदि होनबाथ' आंना खुसियानो दावखोखायो एकदमबारे ओमफ्राय बेथुखौबो जि अनबाय ओमफ्राय उनावहाय आरोबाव दसे थानानै बे बेथुआबो मा मिथिगौना बे गावनि गारि लाबोनाया उनावबो दोननो होआ ओमफ्राय नै इमान भिर बेहाय थांलाय फैलाय लामायावबो मालाय बिसोर दोनथेनो होआ ओमफ्राय आङो बे सिगाङावहाय बिराद लुन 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 माल माथा खानानै लाबोदों बेयो ओमफ्राय सिटनि सायावहाय आङो गारिखौ ओरैजाय होनानै जि खस्थ'यै थिखांना लानानै फैबाय थादों आरो आं बिदिहाय गावखौबो बामदों ओमफ्राय बेगबो दं बिथिंजाय ओमफ्राय एकदम ओरैजाय थिखांना लाना फैदों ओमफ्राय आखाइया सानानै फारसेथिं दसे हमलाय फारसेथिं हमलाय बेफोरबायदि खालामबाय थाबाय आरो ओमफ्राय आब' जि खस्थ' मोनबायलै बिदि होननानै ओमफ्राय नोङो नैबे सिटआव दोनदो आं ओंखारनोसै होनाखै आङो गसंनोसै बिदि होननानै गावहा उथिलायथारनानै आंखौ गारिखौसो दोननो होलायथारबायब्रा जि आङो मा होननानै बुंबावनो दे नोंसोर आगैमोनखौ इमान अननायनि थाखाय ओमफ्राय आरोबाव बेल' नङा आरोबाव सासे आगै आरो उथिबावदों बेयो ससेयाव उथिदों बे बरमानिफ्राय फैफायाखैमोन आरो ससेयाव उथिनानै ओमफ्राय बे जफा थांगोन आरो ओमफ्राय आंखौहाय बे मोनसे होमबाना एसे खालि जाबायमोन बिसोर ओंखारलांबायमोन आरो बे आगै सानैया ओंखारलांबायमोन ओमफ्राय बे गाखोबाय ओमफ्राय बासा एसे खालि जाबाय ओमफ्राय आंनि सिदा सिदा जिरायदों आरो बे आगैया ओमफ्राय उनाव आंखौ फार्स्टआवनो नायाखै ओमफ्राय दसे उनाव ओरैजाय नायनायाव नुसनबाय आरो ओमफ्राय आब' नोंखौ आङो माबायाव नायबाय थायो आब' बहा फैनायमोन बिदि सोंबाय बरमायावनो फैदोंमोन बिदि जाबाय ओमफ्राय भिडिअ नायबाय थायो आब' जि मोजां मोनो नोंखौ बिदि होनबाय आंहाथ' बिदिबाथ' मोजां मोनखायो ओमफ्राय उनावहाय बे उनावहाय जिरायनायफोरा फैबाय थाबाय ओमफ्राय आंनि मनाया आरो ओरैजाय लामायाव डिस्टार्ब जाबाय थादोंमोनहाय जे आरामनो गथ'आ आं ओरैजाय बोथ्रोदहरबाय थादों नालाय आब' र' आं ओरैजाय थिखांनानै होनि बिदि होनलायनानै जि आराम थिखांनानै होलायबाय आरो बे गथ'आ बेदुखौबो जि बामनो नागिरलायदोंमोनथ' आं बिराद मोजां मोनो आगैमोन नोंसोरनि बिदि अननाय सापर्ट होबा मोनसे टाइमावथ' बिदि जाबायमोन आंना रावबो लोगो गैलामोन फनखौनो माने रावबो हरा बिदि जालांबायमोन आरो फेमिलिफोरनि बिथोराव बुङाखै आङो दा आं जायनाव थांना फैदों आब'मोन ओमफ्राय आरोबाव आब' गिदिरमोन बिसोरो सानफ्रोमबो सापर्ट खालामखायोमोन जेनेबा फन हरोमोन खबर लायोमोन खिन्थु लोगोफोरनि खेथ्रआवहाय रावबो सासेबो बे टाइमावहाय फन हरामोनहाय आंना आसुरितसो इमान लोगो जायोमोन जालायनाय लोंलायनाय खिन्थु जेथिया आंना बिदि घटना जाखांदोंमोन रावबो सासेबो लोगो खबर लायाखै जे नों माबायदि दं जनालि मा जाखो मा खबर बोरै जाखो खुनु दिन गैया फन मोनसे दिनैसिमबो सोरबा लोगोफोरा आंनो फन हरदों बे आंनाव गोसोआव गैया दे खिन्थु खारन आंना बे टाइमाव फैसा गैलामोन जाहोनो लोंहोनो ओमफ्राय उनावहाय नाम गैलामोन फेम गैलामोन बे टाइमावहाय सोफै जानो आंजों थ' बिदिनि खेथ्रआव लोगोफोरा गोमालांदोंमोन आरो आंना ओमफ्राय दा नोंसोरनि अननाय सापर्ट ओरैबायदि फिल जायो जे आंबो सासे एकदम स्पेसियेल वान गासैनिबो थाखाय बेफोरबायदि फिल जाफिनो आरो बिराद साहस मोनो एकदमबारे जुजिनो गोसो जायो दा बेनो आरो सानफ्रोमबो बिदिनो अनबाय थागैमोन आं मा बुंबावनो वर्डस गैला गोजोननायनि लाभ इउ गासैनिसिमबो जाय आंखौ इसेबां अनो इसेबां सापर्ट खालामो सानफ्रोमबो बिदिनो सापर्ट खालामबाय थाया सानफ्रोमबो बिदिनो सापर्ट खालामबाय थादे आगैमोन बे दुखुथिया आब'खौ ओमफ्राय दा बिराद मेंबाय एकदमबारे माल माथा थिखांसोनानैबो ओमफ्राय आरो फैनानैखि बेथुआ बैथिंजाय खाथियावनो माबा आनै सासेनि सारादु जादोंमोन नालाय बेहाय जि नुहुरनानै हाबा जादों होननानै हाबायाव ओंखाम जाहैनि होननानै हाबा होनाय जिखुनु कर्मखौनो हाबा होननानै बुङो ओमफ्राय ब्रा ओंखाम जानो लिंना लानो थांनायखाय थांबाय आंबो कासाव ओंखाम जाबोनानै फैबावबायसो दा ओमफ्राय बेयो जि मोजां मोनो बिदिहाय कर्मआव ओंखाम जानो थांखागोन आरो लांखागोन ओमफ्राय उनाव बेहाय बिदियावसो जायो बेयो बिराद मोजाङै ओंखाम जानायाथ' जेबो जाया बेदरबो जाया नाबो जाया पनिरबो जाया बियो हाबायाव आरो न'आवबा एसे एनै जायो ओमफ्राय बिमायं लाहानावबो जि आराम बेदर जानानै फैलायदोयो ओमफ्राय बिमायंखौ रायनासो फैबावदो मानो इसेबां बुरजा बानलु होयोलै नोंसोरो बिदि जाबावलायो गावहा जानो हायियाव ओमफ्राय बिमायंनि संनायखौ गोथाव मोनदों दां बेदरखौ जानानै फैदों नाखौबो जानानै फैलायदो आरो नङाबाथ' न'आव जाया बिदि कर्मआवबो जाया बेना बास ओंखाम दालि बेनोल' आसार थासार लाब्रा साब्रा बे जेबो लाया खालि ओंखाम दालि बेजोंनो जि आराम जानानै फैयो बिदि हाबायावबा न'आवथ' थिफुदा जाया ओंखायनोथ' लाङो आङो बिदि कर्म जाबाथाय खाथि गामियाव आरो सब कर्मआवनो लांजोबनाय जादों दे कासानो जा बिदि हाबायानो जा कासाव ओइहायबो थांखांबाय बेहायबो लाना थांदों आं जि आराम ओंखाम जादों ओंखाम जानानै फैदों ओमफ्राय दालिया गथा आराम गोथाव जायोना बे कासनिया बिदिखौ गोथाव मोनोदां ओमफ्राय आलु गोसा होबाथाय जानो नागिरा आरो ओंखाम गोजासो जायो होमबाना बेखिनियानोसै आरो ओमफ्राय दा मेंबायबो दसे रेस्ट लानोसै बेथ'आथ' उन्दुलांबाय आंबो दसे रेस्ट लानोसै
ओमफ्राय दा भिडिअआ दिनैना बेखिनियानोसै आसा खालामो भिडिअखौ मोजां मोनगोन होननानै ओमफ्राय मोजां मोनोबाथ' मिथिखागौ मा खालामनांगौ लाइक खालामनांगौ शेयार खालामनांगौ बिराद हाजासे ओमफ्राय चेनेलखौ लाइक खालाम साबस्क्राइब खालाम ओमफ्राय आरो बेल आइकनखौबो प्रेस खालाम जाहाथे आंनि गोदान गोदान भिडिअ नोंसोरनाव सहैयो बिदिब्ला दिनै दोनथ'नोसै लोगो मोनलायगोन आंनि नेक्स्ट भिडिअ होमब्लासिम मोजाङै था गोजोनै था ओमफ्राय मा खालाम आब' सनाखौबो अन दे होमबा दोनथ'नोसै लाभ इउ बाय बाय बिदिनो अनबाय था सानफ्रामबो दे